मोननो हादों लोगोसे आमार माजर उपस्थित गोरखा जनमुक्ति सम्मेलन लोगोसे गोरखा स्टूडेंट यूनियनर माननीय प्रतिनिधि और বিষয়ববীয়াসকল और दिनैनि बे सुबुं गौमायाव रोजा रोजा नुजाफैनाय जे जोंनि नेशनल डेमोक्रेटिक फ्रन्ट ऑफ बड'लेण्डनि जे गिबि गायसनगिरि दैखांबाय थादों बेखौ थाबैनो जोंनाव जथायना होनांगौ बेखौ खालामो आं बेखौनो आसाम गभर्नमेन्ट आरो इन्डियान गभर्नमेन्टखौ खावलायनो सानदों गोहो होनायनि थाखाय आङो बयनिसिमबो आंनि गोजोननायखौ बावहरनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों बिथां एनडिएफबिनि गाहाय नेहाथारि Joy Sakit! Hey Sakit! Joy! Tay, sila sih nang ini apa aja, bay?